बेयाव जेन होना। औथार जेबो जाया। गोमोरा ओइलाय बेजों बार नांखायो। एसे अबाव पावार मोनलाय। पावार बार नाङो। नांगौ। नाङाखै बेजों बार थांखायो गोमोरा। गोमोरबायसो। ए गोमोरबायसो। गोमखायो दाना। बक्स बायदि लायथार। होरलायलायदोलै एसे थालिर बिलाइ आरामनो। आखाइ गलांजोबगोन बेयो नुवाखै एसे एसे गयो। गवानोलै। जाबाय दा? गोबावसे। गोबाव एसेबाव। बार लाखाबाय दे। हो एसे एसे होनां, एसे होनां, एसे होनां। बार लाखादों जेबो नङा। खनसेखौ होनां। होनाखै। गोजौ खनायाव थिखांनांगौ आदै। थिखांजोबगासिनो दोनबाय। बन्द' खालायो उल्थाया। मानसियानो। खांसो। दे जाबाय, दे जाबाय, जाबाय। सुदो। नांगौ। गोमोरो। जास्लाबा बियो। बार नांगौ मानि। बिमाया। बबे? बिमा मानखोदों। इयो। गोजौआवसो। ओइ आंनिसो ला गेला। सुना हरलै। दे। बेरेयानो बरबाद जागोन। नोंबो बाननांगौ। गिबायलां। एखेला बोरैबा नांबा थैबायमोनलां हनै। बिजौ ओंखारना थाखायो। बेनो आरो बारगोनसो नै मिथिबोला। 3 लिटारखा गैयाबाबो। मा फुल थानांगौ होनबा खेला। गैला नामा? बाहा गैला। बेरेमा जानायनि बेरेमा बाहा लानायनि खोबथेना गालांनांगौ। बेरेमा बाहा लाना। ओइ आखाइ आखाइ। खालदां खालदां। नै मासेया फैगोन। ओइ थांफिनबाय ओइ बेनो बेनो। नै हर। औ बेयो माला गैया नै नै खिलाङै नै। हाब बिथा मानो बायदि। औ मालाव ओइ नै बेयाव मालाव। हरै फिउ हरलाय। माबायनो बायदि। ओइ एम्फौ खानो अमाखौ। नायख्ला। एखेला मा गाज्रि जाबावब्रा। गारहरदोब्रा नों बेखौ। नै नै नै। मरा इदि गारनाङा जानला मोनला। हग्रालाय आरो जानला मोनला गारखासिगोन। बुलाथा बायदिखालै। ओइ लेवरा गुन्दा बिमाया। लाय ओरैनो सोना। सायावसो लागोन बेखौ। नै जाजायो जाबाय इयो। खिनांगौ गारनांगोन ना खिनांगौ गारनांगोन। ओइ ओइ खिलांखाबो। एवबानो सेस बियो। बै खाथियावनो खाथियावनो इयो। ना। माबानोसै बिसिनोसै। गोलैबाय। बे मोनखाबाय दा गेब्लेगोनसो। दाथ' नों बेखौबो जागौसोमोन। जागौमोन एसे नांमोन नालाय। है। गालियाबो आं मोननैसो। मोनसे एम्फौनो माबा जाखाया आरो। नैयाव सेरसेसो दं। खाजों समानब्रा। नै बेयाव सेरसेसो दं सेरसेसो।